SOPD 2026 स्किमनि सिङाव संकस दैमा सेरनि गयखागुरि गामियाव हा खुरखानाय होबथानायनि खामानिखौ जागायनाया जमदुवार बियाबनि थागिबिफोरनि थाखाय मिजिं आरो गोजोननाय लाबोदों। बे मावथांखिनि थांखिया खनले जाफ्लेबाय थानाय दैबाना आरो दै रुगुंनि खुरखानायनिफ्राय गोलाव सम रैखाथि होनाय, जाय बे ओनसोलखौ गोबां बोसोरनिफ्राय गाज्रियै गोहोम खोख्लैबोदों। बे खामानिखौ 4 नं जमदुवार बियाबनि MCLA उइलियाम नार्जारिया नोजोर होगासिनो दं, जाय मावथांखि थिलिया दावबायनानै खामानिनि जौगानायखौ नायफाफिननो आरो लुफुंनायखौ थि सम आरो गुन गोनां मावफुंनायखौ थि खालामो। बे मावफारियाव गयखागुरि आरो उपेन्द्रपुर गामिफोराव दैबानाजों सोमोन्दो थानाय खहाखौ खमायनो थाखाय नोजोर होयो, जाय संकस दैमानि बोहैनायनि जाहोनाव दैबाना आरो हा गिसिखानायजों मोगा-मोगि जानांदों। थांनाय माखासे बोसोरफोराव बे मिथिंगायारि खैफोदफोरा गोबां नखरफोरखौ गाव-गावनि न'-बां आरो आबाद फोथाराव नागिरनो गोनां खालामदों। हा-हु जायनि थाखाय गोबां समाजारि रांखान्थियारि आंखाल सोमजिहोदों। नायदिंनाय सानसेखालि BTC दै फुंखा बिफाननि EM प्रेस मुसाहारियाबो दै जगायनाय आरो दै फुंखा बिफान मावख'गिरिफोरजों लोगोसे थावनियाव नुजाथिदों। गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव ओनसोलनि गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय खुरखानाय आरो दै बानानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय BTC खुंथायनि गोथौथि आरो रादायथिखौ दिन्थियो। मावख'आरि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दै सम्पद बिफानआ गयखागुरि आरो उपेन्द्रपुर दैमानि बाहागोखौ आवग्रिनानै खुरखानाय होबथानाय खामानिखौ मावफुंनो थाखाय गासै 1 कौटि रांनि गनायथि होदों। बे गनायजानाय रांफोरा दैमानि बान्दोफोरखौ गोख्रों खालामनाय, हा खुरखानायखौ होबथानाय आरो खाथि-खालानि गामिफोर, आबाद फोथार आरो रायजोआरि दाथायफोरखौ इयुननि दै बानानि खैफोदनिफ्राय रैखाथि होगोन होनना मिजिंथिनाय जादों। गयखागुरि गामिनि संकस दैमा लुनाय खामानिखौ थिकादार बिपुल नार्जारि आरो उपेन्द्रपुर गामिनिफ्राय संकस दैमानि लुनाय खामानिखौ थिकादार निक्सन राभा बिथांमोना मावगासिनो दं। वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टनिफ्राय जे नैबे संकस जिथु रिभार बिनि सायाव गोबां मोनसे एक्सपार्ट माखासे जोङो कनसालटेन्ट लानानै बे एरियाखौ बोरैहाय जोङो प्रटेक्सन खालामनो हागोन, बिनि थाखाय जों मोनसे सरसा सोलिबाय थादों। आरो दिनै जोंहा बे समस्तिनिनो मानगोनां MCLA उइलियाम नार्जारि बिथांजों लोगोसे जोङो दिनै मोननै लकेसन, हमना ला नैबे मोनसेया जाहैबाय गयखागुरि आरो मोनसे उपेन्द्रपुर, बे मोननै जायगायाव आंनि बे फैबाय थानाय 2026 आरो 27 बोसोरनि जिथु बाजेट, बे बाजेटनि फैसाखौ जोङो बे मोननै लकेसनाव मोनसे एमाउन्ट हमनानै बे एरियाखौ बोरै प्रटेक्सन खालामनो हागोन बिनि थाखाय जों नायफैदों। ओंखायनो जोंजों लोगोसे जा डिपार्टमेन्टेल इन्जिनियार बिथांमोन दं, बिथांमोनखौ आङो बुंदों एस्टिमेट बानायनानै बेखौ जों बोरै प्रटेक्सन खालामनो हागोन देग्लाय, बेखौ जोङो अलरेडि सिद्धान्त लादों। आरो बिदिनो गोबां माने लकेसन दङ, माने बे बोरैहाय जों प्रटेक्सन खालामनो हागोन। आरो जोंनि BTC ओनसोलाव अखल नैबे संकसल' नङा, गोबां माने बिदिनो रिभार्सफोर दङ। बेखौ आं डिपार्टमेन्ट साइडनिफ्राय आं निजे माने फैयै आं साइड भिजिट खालामबाय थादों। बेखौ जों बोरैहाय हागोन बिनि थाखाय जों सिन्था खालामदों। दिनै स्टेट आरो सेन्ट्रेल माखासे फान्डफोरखौ जों बोरै लाबोनो हागोन, मानोना जोंनावथ' BTC आव थोजासे जिथु जोंनाव फान्ड गैया आरो जोंनाव गोबां बे दैनि इरिगेसननि समस्यानो बांसिन जोंनि BTC आव दङ। ओंखायनो बेखौ लानानै जोंनि BTC नि मानगोनां चिफ हाग्रामा महिलारि सारजों रायज्लायनानै जों बेखौ बोरै हायो रायजोनि मोजांनि थाखाय प्रटेक्सन आरो जों सिन्था खालामगासिनो दं। नङा, बे हा लानाय लायैया बे डिपार्टमेन्ट जोंहा दङ, आंनि बे डिपार्टमेन्टजों बारा रिलेटेड नङा। आंना जाहैदों वाटार रिसोर्स, जि जायगायाव इरिगेसन जादों बेखौ बोरै प्रटेक्सन खालामनांगौ बेसो जोंनि दायित्व। बाखि बे हाफोर दिनै इरिगेसन जानानै दिनै दैनि गेजेराव थाहैबाय, बेखौ जाय माने लेन्ड जिथु नायो बेखौ डिजास्टार मेनेजमेन्टआ नायगोन। ओंखायनो जों बिनि सायाव जों मोनसे सरसा खालामलायनानै जिथु गभर्नमेन्टआ जोंनि बिथांमोनखौ जों माबायदि बेनिफिट होनो हागोन, बे उननि समफ्राव जालांगोन। आरो ओंखायनो आंनि खामानिया बे नङा जे आंनि खामानिया माथ्र' बोरैहाय जि एरियाफ्राव इरिगेसन जाबाय थादों बेखौ बोरै प्रटेक्सन होनांगौ, बेखौ जों आंनि दायित्व। ओंखायनो बेखौ दायित्वखौ जों जिथु मोनबाय, जिहेतु जों बे जायगाखौ नायफैदों। आरो बेखौथ' अलरेडि जोंहा लकेलनि जिथु MCLA जोंहा उइलियाम नार्जारि बिथांजों आं सावरायनानै अलरेडि स्किम हमनाय जाबाय।
आरो नंखायनो बे नै फैबाय थानाय बे दैज्लां बोथोर अखा बोथोरनि सिगां बे बुस्थुआ माने जाफुंगोन आरो बे जाफुंनाय लोगो लोगो थोजासे नङाब्लाबो एटलिस्ट प्रटेक्सनथ' जागोन आरो बाखि समफ्राव जों बिदिनो माने स्टेप बाय स्टेप खामानिखौ मावलांगोन नंखायनो खुनु साननांगौ गैया जिहेतु जोंनि गभर्नमेन्ट जों बेसेबांहाय सिन्था खालायगोन आरो फैबाय थानाय दैज्लां बोथोराव जोङो माबायदि हायो बेखौ जों डिपार्टमेन्टजों सावरायगासिनो दङ अलरेडि जों बेहाय माने दानिफ्रायनो मेन्टेलि जों प्रिपेयार बेखौ बोरैहाय जों प्रटेक्सन खालायनो हागोन नंखायनो जोंनो लकेल जायफोर जोंनि इएमफोर दं एमसिएलएफोर दं बिथांमोनजों सावरायनानै जों बोरै प्रटेक्सन खालायनो हागोन बिनि थाखाय जों मोनसे लामा दिहुनगासिनो दं आरो